बोरैबा बोरैबा हबियाव बेसेबां, आइनियाव बेसेबां मोरोङानो मोसानो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि एसे मोजांथ' लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, न'खरनि जानाय लोंनाय, मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबसननानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय। दिनैयो मा मा देखायलांनो हायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो। दिनैथ' सनिबार नालाय जेबो जाया लोगोफोर, मिरामिस आरो दिनै सनिबाराव। ओमफ्राय दिनैयो माने मा मा संगोन नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनोसै, मिरामिसब्लाबो नायलांसाबदो लोगोफोर। ओंखामाबो बरिया मोनबाय नै लोगोफोर, गुदुं गुदुंनो। ओमफ्राय लोगोफोर, दालि जहल संबाय आरो मिरामिसनि थाखाय दालियानो बेस्ट आरो। ओमफ्राय नै नै ग्लब ग्लब आरो दालिया लोगोफोर, मोनथ'वाखैनो माने। ओमफ्राय पाद्रि लवाजों आलु एवनोसै आरो लोगोफोर, नै मिरामिसनि थाखाय बेफोरसो ओंख्रि आरोना। ओमफ्राय नै लोगोसे बैग्रिबो दं आरो बैग्रिखौ माने नुबाथाय जानो लुबैखायो लोगोफोर। ओमफ्राय नाथाय आं दासान्दि माने बैग्रि मोनजाथ'वा लोगोफोर। लोगोफोर, नै माने आं पाद्रि लेवाखौ मिजि मिजि हानानै लाखाबाय आरो। ओमफ्राय आलौ एसे होनोसै, सामब्राम एसे होनोसै, ओमफ्राय आलुखौ माने थावजों फ्राम फ्राम एवग्रोबाय थानोसै आं लोगोफोर। ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय आरो आंना। आलुखौ माने दसे सम फिदिंनानै लाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय माने रं आरि बायदिसिना होखाजोबखाबाय। ओमफ्राय नै मैगंखौ होना हरनोसै लोगोफोर, खिफि पाद्रिखौ। आंना दा फिसालाफोरा खिफि पाद्रि होनबानो आंनिफ्राय मोखांबो जानाय नङा, आंनि खाथियाव जनानैबो जानाय नङा लोगोफोर। ओरैबायसा आंनि फिसालाफोरा खिफि पाद्रि होनदोंबा खाथियावबो थायाहाय, खारखायो लोगोफोर, ओरैबायदि। होनबाय लोगोफोर, नै आंना पाद्रि लेवाजों आलुजों बरियानो फ्राय खालामबाय लाबाय आङो। ओमफ्राय माबा लोगोफोर, मुलि हारिनि मैगंखाय माने गोसोम सोमखेखे आरो नै बिदि माने गोसोम जाखायो आरो पाद्रि लेवाया। बरिया नुखाबाय नै टेस्टिनो, उदैनि थाखाय मोजां होननायखाय माने जानो हायाबाबो एसे एनै जानो माने ट्राइ खालामदों आरो लोगोफोर, बयबो माने उदैनि थाखाय मोजां ओरै होननायखाय। ओमफ्राय नै लोगोफोर, माने बेलाहि गोजा बाथोन मोनसे बानायबाय आरो। ओरैनो माने आलु सालु जेबो होलायासै, ओरैनो सिम्पोल गाव गोजायैनो माने बाथोन बायदि खालामबाय नै लोगोफोर। मोनजोब्बाय आरो लोगोफोर ओंखाम ओंख्रिया। सान्दुंआबो गोसा नालाय एसे गरम आरो गोलोमस्रोलायदो आरो लोगोफोर। ओमफ्राय माने दालि जहल संबाय लोगोफोर, ओमफ्राय खिफि लेवाजों आलु फ्राय एवबाय, इनिफ्राय आरो गाव गोजा माने बिलाहि बाथोन एवबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै संनाय खावनायावनो मोनसे बाथ्रा गोसोखांबाय आरो लोगोफोर। दासान्दि माथो इउटुब फेसबुकखौनो खुलिनो हायि जालांबाय लोगोफोर, भाइरेलानो भाइरेल। माथो सोरबा बुङो आरो मोसौ फाल खारनाय बायसा खारलायबायनो ओरै होनो, सोरबा होनो आरो माबा मोनसे। मानो बिदि लोगोफोर, मानो बिदि जायो? जों सासेनि लोगोआवनो गासै हिनजाव माहारिया बदनाम जायो, मानो बेफोरबायसा जायो होमबा? आयौ, दासान्दिथ' आरो मा बुंबावगोन आरो भाइरेलखौ लाजाखाया आरो लोगोफोर। जोंफोरासो माने गावबा गाव माने फिसाइफोरजों बुंजासै आरो, नोंसोरबो हाब'दान, माने नोंसोरबो माने जारला दं ओरै इफोरबायसा आरो। माने ओरैबायदि मानो बि फैबासो भाइरेल जालाबाय थायो, मानो खारलाबाय थायो? आयौ, निजेनि बे फिसाइ थाखानानै गथ' गथाय थाखानानै मा मोखाङै गारनानै इदिबायसा खारलांबावो? आयै भगबान, दासान्दिथ' आरो बुंजाया, कल रेकर्डखौनो लाजाया आरो लोगोफोर, ओरैबायसा माने मा बुंबावनो आरो। औ मालाय एसे मोजां दख'ना गाननायखौलाय मालाय नै बेसेबा हारसानि सादोर फानदो लोगोफोर। नै आंना फिसाजोआ, बियायं फिसाया नाहरनाय मा मामि नाहरनाय, बा बा गामसा गोदानखौ नोंसो गानग्रोबाय मा बाबामोननिखौ एदावनालाय मा एदावना बाबा माइदि गोनां गामसा नालाय बिराद ख्रों ख्रों जादों आरो गाननायाव। नै लोगोफोर, माने गथ'आ गानख'नो हायाखै आरो माइदि गोनां नालाय। सुबासो सुबासो सेलेब जायो मा, सुबासो बेखौ सुबासो नों गाननो हागोन, ओमफ्राय सादोर फाननो हागोन हारसाफोरनि बायदि। आंनि सासे गोजौसिन जाबाय लोगोफोर, फिसालाया जि बायसा गोजौ नै, आंसो गायदे देबाव नै, फिसालाया जि गोजौखा, जि लाजियो नै, भिडिअ ओंखारोनो लाजियो, भिडिअ लाबानो गैला रागाया थिखिनायावनो देखाबाय, भिडिअ लाबानो मा रागा जायो आरो लोगोफोर। हामा बिदि फाङो नामा? ओंखाम जानो फै। नायदो लोगोफोर, नै फागुन मासनि बारजों ओरैबायसा माने थाखा माखा ज्राव ज्राव सिरिना फैदो आरो नै गावनो। जेनेबा न'खराव रावबोआनो गैया आरो लोगोफोर, रावबो गैयि बायसा एकदमबारे हास्रि हुस्रि, रावबो एम्फौ मासेबो गैयि रखम जानानै दं आरो अबस्थाया। लोगोफोर, नाय नै लोगोफोर, इमाखा दाखोरखौ माने सिबनानै सिबनानैनो सिङा माने दमलायलाङो आरो लोगोफोर। नै सारिगिदिं जेरावबो माने औवा बिलाइ, दंफां बिलाइ। लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायसा दाखोर जायोबा जुदि दंफांखौ खाथियाव गायनोनो नाङा आरो औवा बिफांखौ जिबनावबो माने खाथियाव गायना लानाङा। लोगोफोर, नै नायदो, नै फागुन मासनि बारजो माबायसा सिरि फैजोबदो नै थाखा गोथां माखाया। लोगोफोर, नै बरिया आरो नै लामाखौथ' नायजाया आरो ओरैबायदि। नायदो नै लोगोफोर, लामाखौथ' बुंजाया आरो ओरैबायसा माने गाज्रि अबस्थायाव आरो सिला माखाखौ नायनै गासै एरियायावनो माने बेफोरबायसा दाखोर गोजा आरो ओमफ्राय इ माखाखौ माने सिबनानैनो सिबनानैनो मेंग्लिलांजोबो होननाय बायदि आरो लोगोफोर। नै इ माखा दाखोरा, ए जेरावबो सारिखिदिं सारि खना, ओइ बुंनाङा आरो।